Hai लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो माने कन्ट्रलावहाय माइरं लायनो नागिरदों आरोना लोगोफोर समाबायावहाय थांनि आङो माने टट'जों थांगासिनो दं आरोना नानिजों आंजोंहाय ओमफ्राय थांनोसै र' दिनै आंहा भिडिअखौनो बिराद लेट स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर माथो होनबावनो टाइमानो मिलायला आरो भिडिअआबो आङो मोनाबासो आपल'ड होनाय जासै दायो माने दासिमबो आंना मैयानि भिडिअखौनो इडिट खालामजोबनो मोनाखै आरोना मा टाइम माने मिलाया आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनायावबो मेंनानै खालामहैनो हाया दे आङो माने हिसाब खिथाब खालामै मायैनो ओमफ्राय आंना दिनै मोनाबासो फैनो हासिगौ गेरेन्टि होनो हाला लोगोफोर जिखुनु मोनायाव आं जेसेबांखि टाइम जाया मानो आपल'ड होगोन आरोना लोगोफोर नेनानै थाबानो जागोन माने जेब्ला आं बे भिडिअखौ आपल'ड होगोन अब्ला नोंसोर बे भिडिअखौ नुखांखाबाय जागोन आरोना नुखांखानाय जागोन स' दायो मार्केट मोनफैबायानो थांगोन नि र' पुरा भिर ना मार्केट फुजार भिर नाय नाङालै गेब्रुयैसो दिनै 1 तारिख जाबाय दासिमबो साजायाखै आरोना मोजाङैनो 9 तारिखआव दुर्गा फुजा देग्लाय माबायदि जागोनथाय गेरेन्टि होनो हाया मार्केटआ बेबायदि जानानै दं दायो आरो इभिनिं टाइम जाबायना बोथोरानो दोमैलुलुथार अखा हागोन खोमा दिनै गेरेन्टि गैया आरोना हानो हागौ मोनासिमावहालागै हाहैनो हागौ आंनिबाथ' हागोन बायदियानो दहाय एसे गोरलै थाइफ्रिदोंमोन मा पानिपुरि पानिपुरिसो जानो बै बासनायाव लाबोखायोना दायो बासनायाव लाबोबा जादो बेयाव दा माइरंसो लांगोन ना आङो दायो लाबोयोथ' सामफ्रामबो लाबोयोना पानिपुरिसो जानो लुबैबाय होनबा आयु खोमायानो रिंजोब्बाय गावजोब्बाय फुजानि मानसिफ्रा जिनिस बायदोंना बायाखै जाखो आजिखालि जुगाव अनलाइनसो बायजोबसै जोंहाबो अनलाइनसो बिहरलाजोबदों स्टाइल बाजारावलाय मानसि गैथारा नामा मा म'गालि आयु हाबाब ओमफ्राय आयौ टावार ब्लकखौ दिनै एसे देखायथारबाय नोंसोरनो गोबाव जाथारबायमोन देखायैया हाग्लाम दंथारबावोमोन मानसिफ्रा मोनलाङिफ्रा हांसो सेनानै आया खेबो नामा नै जा गोबाव जाबायमोन आं नुयैयानो दिनैसो नुबाय जि गोबावनि उनाव खेबो खाथियाव थांखा होसोयो औ जा गिदिरखा होनबाय नों होसोयो खेबो बिसोरो जा गिदिरखा गाङा दा ओरै खालामग्रा दा सनालिया गिबाय नामा हा गिदों गियाखै थांलाय खाथि थांलाय होसोनांगौ नायनो बिनिफ्रायनो फैदों बैयाव न'आव बिसिना न'आव थांलाय सोंहैसै नोंसिनि न'आव होननानै खेबालाय थांलाय खेबाखै मानदोंसो उदै खुरदों मालाय बिसिना उदैया मानदोंनो खुरदों बिसिना आखाइ गैया नालाय खुगाजों खुरो नालाय आथिङा बेसे गिदिर देनजार गिदिरखा सनालि देनजार गोबाव जाखाबायमोन आं नुयो दिनैसो नुबाय दा थांबाबो दा थां अरगोन होसोगोन लोगोफोर माने माइरंखौ लाखांबाय दायो लाखांनानै थांगासिनो दं आरो थांफिनगासिनो दं अखा हानो हागौ गेरेन्टि गैया एकदम खोमसि दसे जाथारदों आंहा न'आव दायो आङो न'आव डाइरेक्ट थांसै माइरंखौ लानानै दखानाव दोनबा आरो दाहाय माजों लांफिननो जायो डाइरेक्ट खेबसेनो लानानै थांखानोसै आरोना এটা বন্ধ এবার বন্ধ এটা বন্ধ এই রাস্তাটা না আমি বন্ধ শোনা
प्लास्टिक गारग्रा जायगाया बेनो आया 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 आयु हाबाब kalau apa sabji ni ada boleh amyo ikan di mana banyak bukan di Korea ada biji kah Korea ni ha kini boy dah Ay, banda kopi খাবো না আমি চল আগে নিব এখানে নিব না আমি পিয়াজ নিবে ওই খাই নিবে আমি এখানে নিব এসে मैगं लानानै थांफां बाजारजों हाबफैखाबाय जखन फिसा फिसा पियाज फिसा फिसा पियाज थारगोन पियाज पियाज ओंख्रि जाग्रा पियाज नायनो फैबावनांगौ फैला गारि लानायाव थाब थाब लादलाबायनानै थाब थाब थांसै मैगं लाबाय आं नै गाहायाव दोनगारबाय आं मिथियां मना लाबोआखै दाख्लै सासेयाव बाहाय सिगाङाव माइरं दोनदों गावहासो सिगां जिरायफाबाय जायगा थोआनो सिगाङाव जिरायोलायनो मा होनबावनो उन्दै मानसि मा बिदि जिरायनो लुगैयो गावसो मिन्थिगौ मैगंआनो फसायासै आङो मर्निं फैबासो मोजां मैगं मोनगौमोन गैया रायलाय आं मा लाखो थालिर स्कस ओमफ्राय सबाय बिमाल'नो आलु पियाज बानलु बेल'नो आरोना लोगोफोर बेखौनो जासाफैनोसैलाय ओरैनोथ' नानिखौ स्कुलाव दोनलांबा ना बेदर जानो लुगैबा बिनिफ्रायनो लाबोखायो फिसलाथानिफ्रायनो बाजाराव बेखिनिखौनो लाबाय आरोना जाथ'बाय दायो आङो जेबो लाङासो सानदोंमोन ओमफ्राय दा फैखाबायबो जखन ओमफ्राय बाजारजों हाबा मोनबा बियो बैजों हाबा मोनबा आङो लानायबो जानाय नंलामोन बेहा बेजों हाबनायखाय लाबाय आरोना बेहा माने माल होलांनांगौ दंमोन नालाय दखानाव स' दायो थांगोननोसै आरोना बेखिनिल' आरोना ओंख्रिया जेबो गैया सोरबा बिमा थालिर दाउखा स्कस पियाजखौ खेबसेनो बुरजा लाबोखाबाय आं सेरनाय आयु पियाजानो ओरैनोथ' दहाय नानिखौ स्कुल लायनो थांनायावहाय बिदाखौ होनहरबाय आङो बोरायखौहाय 80 थाखानि फिस माथायाव ओमफ्राय दायो मार्केटआव एसे खम मोनबोदों आरोना 70 10 खम आलु पियाज सामब्राम गुफुरा बोरै दाम बारायदों बिदि मारै जानांगौ दे लोगोफोर एफा दाम जादोंना जिनिसफोरा मा होनबावनो आरोना लोगोफोर बायनानै जानो हानाय जानायखौ बन्द' खालामनांसिगोन बन्द'बो खालामद्रायनो हाया आरोना लोगोफोर माथो होनो खुगाजोंल' बुङो खालामनो हाया स' दायो आङो एसे खामानि मावनानैहाय थांफिनगोन आरोना आंहा भिडिअ'आनो आपल'ड होनो मोनाखैलै लोगोफोर मा होनबावनो नुवाखै जोंना अस्थादगिरिया सिगां फैनानै लामा बारस'फैगोन नैबे थाथ'नो थामा थाथ'वा फैफिनबाय जोङो दखानावहाय नालेंखर थाइसे हादोंमोन बेखौ लानानै फैबाय दायो दखान सफैबाय आङो लोगोफोर ओमफ्राय आंहा भिडिअ'खौनो आपल'ड होनो मोनाखै ओंखायनो एसे भिडिअ'फोरखौ एसे एडिटिं बाखि दंबावो आरोना बेखौ खालामनानै भिडिअ'खौ थाब थाब आपल'ड होनोसै आरोना ओरै थांलाय फैलायजोंनो सानसे माने मबाइलखौनो मोजाङै थुस्रायनो मोनासैना बेनि थाखाय बिदि जाबाय आरोना सब बानायना लागोन र'